थिखांनो रोङा माथो नोंलाय। आया आं मारै आयौ थैसिगोन आङो। नोङो रेजें थांलाय। जि आयौ आइ गैला। आइ नोंखौ दामफ्ले फ्ले गिदिर गिदिर बायदिसो नुयो माथो, नोंसो माथो रेजेंसो माथो। मासे रेजें आंलाय। एफा बुरजा ओंखाम जादों। आयौ जि रेजेंखा आङो। आयौ। आयौ थैखागोन। आया आं रेजेंसोथा। बायबाय बायबाय औ। जि नों देनजार गोलोर दखं। औ बायबाय। गथ'नि गेलेग्रा बायबाय। नोंनो सिफायदों। ए इसोर इनाय आया मार गोलोरखा। हायोबो नै नै नोङो हागोनबासो नै नै दे थिखांलाय थिखां दे। आयौ आयौ आयौ। गथ'फोर गेलेग्रा बायस्राबाय। मानसि गोदोराबो गाखोयोना। थिखां। अनसुमि आयौ। आयौ आयौ। होनो हास्राया बियो। ए मानसि गोलोर इलाय। आयौ मार गोलोरखा नैलाय। कागज बायदिसो। बोलो दङ बाला। आया आया जायालाय। ए जायालै। औ। ओइ दास एबार एबार नों आया दंमारा नों मस्त। बोलोआनो गैया खेमफ्राया नै। ओइ हास्राला आं नोंखौ थिखांनो दादा। ए मासि गोलोर हा नङा नों मासि गोलोर। आयौ ए मासि गोलोर इलाय।